खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आगियाटरियाव पुलिस इनकाउन्टार सासे ड्राग्स फालांगिरिनि जिउ खहा। बडलेण्ड खौरांगिरि गौथुमा अदालगुरि जिल्ला कमिटि दाबाय। डिमा हासावनि कावेरिनिफ्राय साथाम ड्राइभारखौ उदखारिफ्रा लांखारदों। बर' रावखौ भारत संबिजिरनि 90 फारियाव थिसननो हानाय बिटिसि एकर्डखौ एबसुआ गनायबोआखै बुंदों हाग्रामा। कच राजबंशी जातीय परिषदनि 5,000 सोद्रोमाफोरा बिपिएफआव जयनिं जागोन बुंदों बिपुल राय। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 18थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ 2024 मायथाइनि 6 आरो 7 जानुवारियाव खुंनो लादों। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबोनि खुंगा 10थि गोथार बाथौ सान फालिनो बानजाय आफादनि मावख' बेखेवदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। ड्राग्स माफियानि हेंथायै फिन पुलिसनि गुलि। कामरुप जिल्लानि आगियाटरियाव पुलिस आरो ड्राग्स माफियानि गेजेराव मोगा-मोगि गावलायदों। दिनै जादों बे गावलायनाय जाथाया। बे गावलायनाय जाथायाव सासे ड्राग्स माफियाया जिउ गोमादों आरो गुबुन सानैया गोब्राब जखम जादों। मख'नो गोनांदि आगियाटरियाव दिनै पुलिसा इनकाउन्टार खालामनानै सालाम आली मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ जिउ फोजोबदों। मिथिनो हानाय बायदिब्ला AS01FQ8535 नम्बरनि स्विफ्ट गारिजों साथाम ड्राग्स फालांगिरिया फैनाय खौरांखौ मोननायनि उनावनो कामरुपनि ASP कैल्यान कुमार पाठकनि दैदेननायाव पुलिसा लामा बेंथेनानै गारिखौ लाखिनो नाजादोंमोन। नाथाय बे समावनो ड्राग्स फालांगिरिफोरा पुलिसखौ गुलि गावनानै लांखारनो नाजायो। ड्राग्स फालांगिरिफोरा माखासे गारिखौ सौख्लायनानै खारलांनो नाजादोंमोन। जाउनाव पुलिसाबो गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव सासे ड्राग्स फालांगिरिया जिउ गोमानायजों लोगोसे नुर इस्लाम आरो हेरिनो ठाकुरिया मुंनि सानै ड्राग्स फालांगिरिया जखम जायो। बेनि अनगायैबो रेबती पराली मुंनि सासे सरासनस्रा आइजोआबो गुलि नांजानानै गोब्राब जखम जायो होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला पुलिसनि गुलियाव जखम जानाय सानैबो ड्राग्स फालांगिरिखौ आमिनगाव तुलाराम पाबना मेडिकेलाव थिसननाय जायो। दिनै बडलेण्ड सांबादिक सान्था एबा बडलेण्ड खौरांगिरि गौथुमनि अदालगुरि जिल्ला कमिटिनि सरासनस्रा मेल खुंनाय जायो। अदालगुरि साहित्य सभा भवनाव खुंदों बडलेण्ड खौरांगिरि गौथुमनि अदालगुरि जिल्ला कमिटिनि सरासनस्रा मेल। बे मेलाव दिनै बडलेण्ड खौरांगिरि गौथुमनि अदालगुरि जिल्ला कमिटिनि गोदान आफादखौ दानाय जायो। मख'नो गोनांदि बडलेण्ड हालामाव गोलाव समनिफ्रायनो खौरां बुथुमनानै सिबिथाय होबोनाय खौरांगिरिफ्रा 2010 मायथाइयाव बडलेण्ड खौरांगिरि गौथुमखौ नोजोर होबोदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनैनि सरासनस्रा मेलाव गोजाम आफादखौ सिफायनानै अदालगुरि जिल्ला खौरांगिरि गौथुमनि गोदान आफादखौ दानाय जायो। शनिबारखालि डिमा हासाव जिल्लायाव साथाम सुबुंखौ हाथियार लानाय सुबुंफ्रा लांखारनाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला डिमा हासाव जिल्लानि मोनसे कावेरियाव खामानि मावबाय थानाय साथाम गारि ड्राइभारखौ सिनाय मोनै हाथियार लानाय उदखारिफ्रा लांखारदों। गिबियाव दुथांफोरा अन्थाइ कावेरियाव हाबफैनानै लाथिख'आव गुलि गावो आरो बेनि उनाव साथाम ड्राइभारखौ किडनेप खालामनानै लानानै थाङो। ट्राकआव अन्थाइ दैखांबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। ओरैहाय बे जाथायनि उनावनो कावेरिनि गुबुन लेबारफोरनि गेजेराव खारलुं खारसि जायो आरो उदखारिफ्रा साथाम ड्राइभारखौ लानानै जाथायसालिनिफ्राय हाग्राथिं खारलाङो। बबेखानि बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो पुलिस बिफाना नायबिजिरनो जागायो। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बेनि बागै जेबो गुमुर मोननो हायाखै। 2003 मायथाइयाव बिएलटिआ भारत सोरखारजों बिटिसि एकर्ड खालामनाय समाव आसामनि असमिया, गरखा, राजबंशी, मुसलमान, बेंगलि, आदिबासि आरो गासै हारि माहारिफोरा हेफाजाब होदोंमोनब्लाबो नाथाय एबसुआ गनायबोआखै। बे रावखौ बुंदों बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया। बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा हेंथासो होबोबायदों होननानै बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया रोखायै बुंथिदों। लोगोसेनो गाव बुंनायखौ नंखाय सानदोंब्ला RTI खालामनानै नायनो हागोन होननानै बुंदों रायजो राजाफोरखौ। नोजोर होनो गोनांदि बिटिसि एकर्ड खालामनायाव बयनिख्रुइबो देरसिन फिथाइया जादों बर' रावा भारत संबिजिरनि 90 फारियाव हाबनो खाबु मोननाय।
मानो होनोब्ला BTC एकर्डनि जोहै बर' रावा 8थि फारियाव हाबनो मोननायनि उननिफ्रायसो साहित्य अकादेमि बान्थाखौ गोबां बर' लिरगिरिफ्रा गुबुन गुबुन आयदायाव मोननो हानाय जादों होननानै BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया रोखायै फोरमायदों। BTC एकर्डनि बयनिख्रुइबो देरसिन जाफुंसारनाय बुङोब्ला बर' रावखौ भारत संबिजिरनि 8थि फारियाव सोनानै भारतनि मोनसे गनायजानाय राव महरै सिनायथि होनो हादों आरो बेनिफ्रायनो बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो खाबु मोनबोदों। बे खाबुआवनो हाग्रामा महिलारिया बुंबावदों दि फैगौ लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ मोननै लकसभा HPC फारियै दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव गासै 2 बिजाथि फसंगोन आरो 2बो देरहागोना रोखा। बेनि उनाव सोरबा सासेया मिरुनि केबिनेट मन्थ्रि जाहैनो हागौ आरो बेनि थाखाय BPF दोलोआ नाजागोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानिफ्राय BTR कच राजबंशी जातीय परिषदनि गाहाय नेहाथारि बिपुल रायनि खौरांगिरि मेल। खौरां मेल खुंनानै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि हेंथायै बेफ्रुसार बिबुंथि होदों बिपुल रायआ। आथिखालाव प्रमद बर'आ कच राजबंशी हारिनि थाखाय जेबो खामानि मावाखै आरो कच राजबंशी जनजातिनि हेंथायैसो खामानि मावगासिनो होननानै प्रमद बर'खौ सोंखारिदों। मानो होनोब्ला प्रमद बर'आ कच राजबंशी जनजातिखौ नासयनानै दोनदों आरो जोगारदों। प्रमद बर'जों दैदेनजानाय UPPL दोलोआ कच राजबंशी माहारिनि गेजेराव कच राजबंशी जातीय परिषद दानानै होदोंमोन, नाथाय जेबो जौगानाय हाबा मावनानै होनो हायाखै आरो बेजों कच राजबंशी हारिया जेबो जौगानाय एबा मुलाम्फा जायाखै होननानै खौरांगिरि मेलनि जोहै फोरमायदों बिपुल रायआ। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय सावदुरबिथानि खौसेथि फोथाराव सानैनि मेहेरगोनां हाबाफारिजों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 18थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ 6 आरो 7 जानुवारिनि 2024आव खुंफुंनो लादों। बेनिखायनो रायजो राजाया मेगनजों नुसारनाय हिसाबै सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय एबा लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ दिनै मावफुंबाय। बे लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुङो सालबारि बियाबनि MCLA जय मुसाहारिया। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि डम्बरुधर बसुमतारिया खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि बे मेलाव लेंहरजानाय गुबुन गुबुन आलासिफ्रा बर' थुनलाइनि बर' बिजोंनि फरायसालि आरो गुबुन गुबुन जेंना जेंसिफोरखौ माबोरैहाय सुस्रांखो आरो माबोरैहाय सुस्रांनो दंबावो बेफोरनि बागै थारैनो गुवारै रायजो राजाया बेनिफ्राय मिथिनो हागोन। बर' बिजोंनि फरायसालिफ्रा लासै लासैनो खमायलांनो हमगासिनो दङ। बे खमायलांनायनि जाहोनफोरनि सायावबो गुवारै बेयाव रायजोनि गेजेराव आलासि बिथांमोना बुंफोरनानै होगोन होननानै फोरमायदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारिमोनखौ आलासि महरै हांख्रायनाय जादों। दिनैनि सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जयचरन नार्जारि, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम बसुमतारि, लेङाइ आफादगिरि सचिन स्वर्गियारि, सालबारि फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर दुलेन बसुमतारि आरो बानजाय आफादनि मासिगिरि जमिदार गयारि, लिंथुमगिरि मेरगा रामसियारिजों लोगोसे खोला बिजनि आन्चलिक एबसु आरो सावदुरबिथा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि गासै सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारिफ्रा बाहागो लादोंमोन। मागोनि नैथि मंगलबारा बर'नि मोनसे गोथार सान। बे गोथार सानखौ बर' बाथौआरिफोरा गोथार बाथौ सान महरै फालियो। आजै आजौ समनिफ्रायनो सोलिबोनाय बर'नि बे बाथौ धोरोमखौ आसाम सरकाराबो मागो दाननि नैथि मंगलबारखौ गोथार सान महरै गनायथि होबाय। बेनिखायनो बर'फ्रा मागो दाननि नैथि मंगलबार सानखौ गोथार बाथौ सान होननानै फालियो। थिग बेबायदिनो बर' बाथौआरिफोरा गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय बायदिनो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय थाइगिरखारि सकनि बाथौ फोथाराव गोथार बाथौ सान खुंफुंनो थाखाय दिनै बानजाय आफादनि मावख' बेखेवनाय जायो। बे गोथार हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो BTCनि MCLA पबित्र कुमार बर'आ। बे हाबाफारियावनो बे ओनसोलनि गोबां बाथौ धोरोमारि आरो मेलेमजिबिफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि सोरबाफोर सुबुङा बे गोथार बाथौ फोरबोआव गलाफोर होनोब्ला बानजाय आफादनि आफादगिरि महरै बिबान मोननाय बि दैथुन बर' एबा बि दौलें आरो गाहाय लिंथुमगिरि महरै बिबान मोननाय तिलक स्वर्गियारिखौ 936588383988134015 जानबुं अनजिमानि गेजेरजों सुलाद लानो हागोन।
दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।